Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै जोङो दायो आंनि हासबेन्डजों आंजों जोंनि बाजैखौ ओंखाम जाहोहैनो नागिरदों आरोना बेदर बायनानै लांसै गाव मा बेदर जानानै मोजां मोनो बा मा जानो मोजां मोनो माबा मोनसे मोजां जानाय लोंनाय लांनो सानदों आरोना मानो होनबा बाजैया जोंना दायो प्रेगनेन्ट नालाय 9 माह जाबाय ओमफ्राय जानायनि समानो मोनफैबाय ओमफ्राय ओरैनोथ' जों खबर लाहैखाबायानो थायो होमबाबो दिनैहाय जमानो ओंखाम बोथिसे जानो बा बाजैखौ जाहोहैनो होननानै जों थांनो नागिरदों आरोना आंनि हासबेन्डजों आंजों ओमफ्राय दा जोङो जानाय लोंनाय बाजारखौ सालबारिनिफ्राय खालामनानै लांनोसै आरोना ओमफ्राय आंनि हासबेन्डआ दायो फंबायनि आगै फंबायनि हिन्जाव बेबो थांगोन आंजों लोगोसे ओमफ्राय दा जों जमा थांनो नागिरदों आरोना नोंथांमोनजों बेखौनो दिनैहाय शेयार खालामनो नागिरदों जोंनि बाजैया दिनै नङा सरि जोंनि बाजैया सेकेन्ड टाइम प्रेगनेन्ट बिमा जानो नागिरदों ओमफ्राय बिनि खुसियावनो बयबो दिनै जों जमा थांनो नागिरदों आरोना मादैबो थांगोन माने जोंहा मानि बिनानाव बेबो थांगोन आरोना ज'हाय थांनो नागिरदों जोङो स' नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम जोंनि लामासिम ओंखारलांनोसै आङो मोनफैबायना मोनफैयाखैथाय बिराद गरमखा सान्दुं गोसाथार थिंबो दं नै सान्दुंआ जि गोसा दिनै ना ओमफ्राय नै लोगोफोर दायो जोङो बाजै मोनहानाव मोनफैबाय आरोना मोनफैनानै दसे जिरायबाय बिदिनो बिराद गरममोन नालाय जों न' सिङावनो जिरायफैबाय आरोना फेनाव ओमफ्रायो फेननि बार लानोसै आरोना दसे ओमफ्रायो आङो बाजारखौ माने बाजैया मा जागोन मा जानो लुगैदों बेखौ गासिबखौबो सालबारि मोननाय लोगो लोगोनो फन खालामना सोंहरबाय आरोना बेनिफ्राय बाजैया मा जानो लुगैदों बेखौ गासिबखौबो आं बाजार बानायना लाबोबाय आरोना ओमफ्राय बेफोरखौ आं गासिबखौबो ब्लग लाबाय थानाय जायासै आरोना हासबेन्डआबो बेदर आरि बायहैबाय ओमफ्राय आंबो बिदिनो एसे फिथाइ सामथाइ बायबाय नालाय ब्लग लानो जेबो गोसोआवनो फैयासै बिनिखायनो लानाय जायासै ओमफ्राय डाइरेक्ट दायो न'आव मोनफैनानैसो ब्लगखौ लाफिननानै होबाय आरोना आंना हासबेन्डआ दा ओरैनो जमानो जिरायना रायलायगासिनो नै 이거 던져봤나? 마즈 송랑 거 해봐지. 마즈 잡은 거? 자유나 지금. 뭐다그 마즈 송스나 이거 요새 남아. 뭐다그 마즈 송가 되게 소장나로. 나? Thấy 엄마 이 소바야 뭐 프라이스 뭐다 먹는 거나? 엄마가 자 프라이 오드. 그래 이거래. 이거 먹을래. 이거 뭐 프라이 오드. 엄마 엄마이 나 엄마이 나 너무. 거기다 이거 무슨 또 미타. 어저께 스쿨 괜찮아. 아래 자꾸 잡아. 예, 자꾸 붙잡아. 예, 모장이 폴라야 돼. 됐지? 청지 잡혀 이거네. 이진 청모장 전하고. 엄마 대본 눈나방 시나비구나. 마bar 파이브 식소 전하고. 소리들이 왜? 로이를 기도하라. 정말 로이 되고라. 반장이 이 사람 무슨 뜻이야? 포인트. 이거라 반장 뭐 이제? 반장. 이제 마 반장. 파이. 이거 니만 해라. 이나죠. 바부. 회장 문화 회장 문화. 파이. 아니 신들라 뭐 하니? 야, 뭐 치보스도 우리 나가 나가서. 파이. 나가래? 한템 나고. 아, 산동아 감지 파이. 사살라. 사타 공식 그만해. 근데 그래 다 하고 마지 그단 바오바야 하고.
सान्दुंआव दसे फोरानथ'नोसै ना मैथाजों ना जागोन बेदराव होनो मस्ला बिबाजैखौ संना जाहोनोसै संनो हालाना बाजैया मोनबाय नै लोगोफोर अमा बेदरा बिराद मेजेम दंखायोमोन ना माबा ओंखारसोगारदों मेजेम बारा कालार जानाय नुबांलायाखै माबायाव मबाइलाव बारा एसे मोजां नुवाहाय गोमो आरामथार जादों जि मोदोमखाबाय होनो हागोन दे नोंसोरखौ ओइ जाया बयलारखौ जागोन खोमा बयलारखौ जागोन ना नाखौ नाखौ जानो आरो बयलारखौ जागोन अमा जाया खाथियाव लाजि अमा जाया नाबो जाया फाथो जायाबो जाया जर खालामनाङा आंबो जाया आरो मोजांसो ना आं एसेल' जागोन दे जानो हानायखौ जाबाजै होयो खुस्रा खुस्रा आखिया लाबाय फुङाव लाबाय ए गोथाव जादोंना जायाखै खोन्थाद' बाजै जानानै जायाखै आबै जायानो दाबिखौ खिथाय माबा जानिखौल' खिथाय बैलाय जबाया खोन्थागोन आरो जाथ'वाखैनो खुगायावनो सोआखै आं गासिबखौबो समान मोनखायो रावखौबो खम मोना बाराव ना इसाखौबो लिंहरनो नागिरदों लिंहरथ'वाखै मा होनदों ओइलाय हायगोन जा र' दे जुदि नोंनो बयलारसो नांगोन ना आबै ना बयलारसो नांगोन नोंनो बयलार गोथाव जायाखै अमाया गासै जादों बाजै गोबा जानोसै आंहाबो जमानो मामाहे अनोबा सामब्राम हाना हरदोब्रा आं हाथारा नङाबा मामाहे मामाहे नोंखौ हाना हरनो अननानै लेमनानै सुग्रो मैथाखौ फुङाव जाथारनांगौ जागोन दे आं सोरनि होनांलायनो अमाखौ इमान जायो जा अमाखौ जायो नोङो दोनथ'ले जा मा होनदों माहिया गोथाव जादोंना जायाखै जों संनाया हा मानो ओंखाम होआखै ओमफ्राय गथ'नो मा बिमालैलाय गथ'खौ बावगारलायनाय ना सना एफा आराम गथ'खौनो आबै सना आंनि जिउ बेनो आबैया होबाय खाजों जादो सना दे आबै दे जिउ दालि जागोन ना जाया नोङो दुदुले दालि जानांगौ दे थुना होआखैहाय मा लासि इदिनो जानाय खोमा दा सना दे मैथा जाया बेखौ जाया नों थुना मैथा जोना जागोन थुना जायानो इलायावनो दंखायो इयावनो नाखौ नोंसोर जा मा होनदों सुना मा होनदों मैथाखौ जाया जा होमबा अमा बेदरखौ जा दे जा थांसै दे माबार जा ओंखायनोथ' सोर इसोरलाय सोर नै सोर नों ओमफ्राय नैलाय आयं आयौ ओमफ्राय नों मा ओंख्रिजों ओंखाम जाखो दिनै आबै लानाव फैनानै दालि ओंख्रै ओमफ्राय आरो ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय अमा बेदर मैथाजों ना ओमफ्राय दालि नोङो बबे स्कुलाव फरायो
ग्रीनलेण्डआव बेसेयाव जाखो बेसे क्लासाव जाखो हो ओंखाम जाबाय आब' बेसेयाव जाखो नोङो हो इयावनो जाखादो इयावनो जाखादोनो इयावनो जाखादो मा क्लासाव फरायखो बेसेयाव जाखो होनबाय आं इयावनो जाखादोनो ओंखाम आरि जाखांजोब्बाय जाखांनानै दायो जोङो थांनो ओंखारबाय आरोना सिगाङाव मोनहैजोब्बायानो बिसोरो नै बेनो बेलासि जाथारबाय आरोना 4टासो जाबायानो टाइमा थांबाय थानोसै जाहोखांबाय आरामसे जोंबो जाबाय बाजैखौ जाहोनो फैनायजों लोगोसे आंहाबो एकदम पुस्ता जाथारबाय बारासो जानो लाफ्लांलायबाय आं दिनै ओंखामखौनो जानाय नंला खोमा ना सेना एसे बोरैबा जाबायहाय थाव होबा हामगोन नामा जानाय थाव होबा थांबाय थानोसै एसे मोदोम जादों आङो ओमफ्राय थाबायखौनो हाया मोनलायो दाना एसे ससे थाबायबानो माने गारिखौ बैयावसो गारबोनांदों आरोना माने इसिनाव लामा माबाबाय दं नालाय जावख्लायजोबदों ना ओमफ्राय गारिखौ लाबोनो हायासै न'सिम थाबायनासो थांनांसिगोन लामायावसो गारबोदो गारिखौ थांसै थाबायनानै मेंबायानो आंखौ ससे थाबायनायानो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच बयनिसिमबो ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय